Này guys, mình sibung mwigwong खानो फैदों sibung माइ बारियाव आरोना sibung mwigwong खानो फैदों जोंहा खारबोजों आंजों जायफोर माने जानो मोजां मोनो खोन्थाहरबानो जाबाय भाजा जानो गोथाव आरोना बे sibung mwigwङा अके गाइस खाग्रोनोसै आङो दायो नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि sibung mwigwong खानायखौ गाइस दाबो गोरलै आरोना sibungआ बांद्राय गिदिर देराखै बेखौनो खाना लानोसै भाजा जाहैसै जोङो